हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय, मालाबा सतजनखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय। मदाति गामिया थांनाय 17 बोसोर BPF खौनो सापर्ट खालामदोंमोन। बिथांमोना BPF निफ्राय बहुद आसा खालामदोंमोन। बिथांमोना गावसिनि खुगाजों बुंथिना लाबाय। आरो मेइन जेंना हानि, बे हाखौ होगोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा थगायबोदोंमोन। बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। नाथाय जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव उइलसन हासदानि बे रायजो राजाफोरजों सावरायनाय बायदियै दिनै मदाति, पश्चिम गलाजार, बेनिफ्राय उत्तर अनिखाता बे मोनथाम गामिनि हानि जेंनाखौ जोङो पारमानेन्टलि रिजल्भ खालामनो हाबाय। गासिबो माने हानि जेंनायानो जोब्बाय। ड्रन सार्भे खालामबाय। बयनिख्रुइ माने रंजाथावना बाथ्राया जादों खाम्फा बिथाङा उत्तर अनिखातायाव 40 बिगा हा दङमोन। गावनि हाखौनो बानायना लानो हायाखैमोन। दिनै प्रमद बिथाङा बानायनानै होबाय। गतिके रायजो राजाफ्रा खोब खुसि बे हाखौ मोननायनि थाखाय। हा गैयाबाथ' जों मानसि हिसाबै सिनायथि लानायानो खोब गोब्राब जायो। जायनि जाहोनाव दिनै टटेल 52 गामिनि रायजो राजाफ्रा UPPL आव जयेन जाबाय। आरो UPPL खौ देरहासार होनानै भबिष्यत जोंनि बर' सावथाल, बर' राजबंसि, बर' नेपालि, बर' उराव जेसेबां जोंनि माने मिसआन्डारस्टेन्डिं दङ बेखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो दिनै ज' आखाइ हमलायनानै UPPL खौ गोजौआव लांनायनि थाखाय टारगेटजों दिनै UPPL दोलोआव बिथांमोना जयेन जादों। बेथ' द्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ। समा फैगासिनो दङ। नंखायनो द्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ। आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों। जोंबो सेटिसफाइ नङा। बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन। आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि MP माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै। बेखौ जों आबसु नङा। साफ्रोमबो बर', साफ्रोमबो BTC बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय, मालाबा सतजनखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय। जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा BPF सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ। তলত সোমাইছোঁ মানে আমাৰ 17 বছৰ মানে মাটি পাট্টা পোৱা নাছিল। প্ৰমোদ বড়ো ছাৰ আহিয়ে পেলাই আমাৰ মাটি ছাৰ্ভে কৰিছে, ড্ৰোন ছাৰ্ভে কৰিছে, মেপ নাছিল আমাৰ মদাতি গাঁৱত। এইটো কাৰণে মই UPP দলত সোমাইছোঁ। मदातियाव गामियाव फैनानै जोंथ' गोदो माबा BPF आव दंमोन नालाय। दा जोंहा UPP पार्टियाव हाबबाय। बेहा जोंनि खुसिनि गावसोर रायजो राजानि जों मोजां मोनबाय बे सोरखारखौ। दा मोजाङै सोलायलांथों बिसोरखौनो जों खावलायहरगासिनो दङ। जोंनि माबा बिग्राया नांग्राया नैबे सामफुर मोनसे दङ। जौ बे माबा लौफानि आसामफोरजों जोंनि हाया गायग्रा फोथारा सेनग्राबो जाजोब्बाय। बेखौनो सोरखारा जे बानायनानै हरथों प्रटेक्सना। ओमफ्राय नैबे जों माइबो गायनो मोनाखै नालाय। माइ जाम्फै गैया। ओमफ्राय जोंनि बोराय बुरैफोरखौ माबा मोनसे रेसन कार्ड बा नै ओरैबायदि मा बुङो बोराय बुरैनि पेन्सन बेबो मोननांगौ जोंहा मोनथाय जा सोरखारनि होनाय गोना होथों। जों बेखौनो जों खावलायहरदों सोरखारजों। जोंहा बिराद खुसि मोनदों। जोंनि नामाव फैगोन हाया नालाय जोंहा खुसि मोनगोन। नङाबा जोंनि गथ' गथायफोरा MA BA फरायबा हानि फाथा नङाबा साख्रि जेबो मोननाय नङा बिसोरो।